नै जोंना गामिनि लामाया लोमजोब्बाय। आं दा लामा लामा थाबायगासिनो दं। दैबाना नायदों। ओमफ्राय नै गामिनि मेन लामा बेनो लोमजोब्बाय आरो जोंना। गासिबो दै जाजोब्बाय। ओमफ्राय नै जोंनि लामाया दाबो मोजां जायाखै बिदिनो अन्थाइल' होनाय ओमफ्राय पाक्का जाथ'वाखै। दाबो मोजां जाथ'वाखै आरो जोंना। ओमफ्राय नै माखायाबो लोमजोब्बाय। न' खाथिनि बारि गासिबो लोमजोब्बाय नैखिजा ओरै लामानिफ्राय बाग्लायनानै न'खैजा थांदो। फुरा दै गोजा। आं दहाय फुङाव उनथिना नायबाथाय बिदि लोमजोबनासो दं आरो। मोनायाव बिराद अखा हादोंमोन ना बेजोंनो देरना थानाय खोमा दैया। नै माखाया गासैबो लोमजोब्बाय। नै साइडजों फख्रि दं बे फख्रियाबो लोमबाय लोमनानै ओरै लामाजों उसिबाय। ओमफ्राय नैसानिया नै लामाया बायनानै गावसोरनि हाबग्रा लामाजोंनो हाबहैबाय दैया एनै। ओमफ्राय इयाव एसे होथेदोंमोन होथेबाबो मालाय लामाया बायनानै न'खैजानि लामायावसो हाबलांबाय। आं दा बेथिं थांबाय थाला लोगोफोर न'खै थांफिननोसै। आं दहाय फैफिननाय लामाया बेथिं फैफिनबाय आङो। आं दहाय साहाजों थांदोंमोन एबारो खोलाहा फैफिनबाय। नुबाय गासैबो दै लोमजोब्बाय लामाया। दायोयाव लागै अखा हाबाथ' आरो बांसिन लोमबावसिगोनसो खोमा। जानाबो बारि माखाया लोमजोब्बाय। सिलायाव फैथ'वाखै आरो फैनाया मोनायालागै बेबायदि अखा गोसा हाबावबाथाय फैनोबो हागौ। दा उसुं गोदा माखाया लोमजोबना दं जाहानाबो। नुयो जोंहानि बारिजों हाबनाय। दैबाना सोर सोरनि जायगायाव दैबाना जादों खिन्थाहरदो सनाफोर। जोंनियाव जाबायानो नै। बे माखाया लोमजोब्बाय। ओमफ्राय नैयाव हा गोदान खोना दोन्दोंमोन खिजानि बेबो बायसिगोनसो खोमा। गासै दैयानो फैनानै नै इथिंजा फैजोबो। बिथिंजा आलियानो लोम जाजोब्बाय ओमफ्राय नै बारिखैजा गलांजोबो आरो नैखिजा गाहाय नालाय बेखिजा सब दैयानो फैनानै नैखिजा गोलैजोबो दैया। सुइस गेट बायदि जालायदों। दा बेफोरो खुरखा जोबसिगोन आरो।